सिगांथाराव आंनि चेनेलाव जोंनि बे मान होनो गोनां आदा आलफ्रेड ब्रादारखौ बरायनानै लाग्रोनाय थाबाय। खुलुमबाय। दा आङो बेबायदिनो बेंटल अन्थाइबारि फुटबल अपेनिं सेरेमनियाव ओरैनो आदाखौ लोगो मोनफैदों। दा आं आदानाव बेखौनो सोंगोन, दाख्लै बावैसोथ' गोबाङानो ससियेल मिडियायाव इउटुब चेनेलफ्राव नुदोंमोन आदाया गोबांथार आउट कान्ट्रियाव गिदिंदोंमोन। दा जेनेबा नेक्स्टआव बबे कान्ट्रियाव थांनो गोसो जानानै दं जेनेबा? गोसोआथ' बिराद जानानै दं, नाथाय बे गैयाना लेखा बिलाइया। गोसो जाबाबो माने खस्थ' नाजागासिनो दङ। नाजागोन बे खम दामि हादरावनो एसे बेरायनो नाजाग्रोबावनोसै। आमेरिकाफ्रावथ' थांथ'नो हाया, इउरपफ्राव थांथ'नो हालाना, ओरै लेखा बिलाइया नांगौना, गैयानो ना। एसे सोरबाफोर स्पन्सार हायोबा खालामहरदो फ्लाइट टिकेट भाराफोरखौ, एसे बेरायना देखायनोसै। दा जेनेबा आदानि दारैनो गोबांथार जोङो आउट कान्ट्रिफोरखौ जों नुनो मोन्दों, जायनि फलाव बर'नि रावजोंनो जों बुजिनो मोन्दों। नङाब्लाथ' आवगोलफोर गोबां लेंगुवेजफोरखौ हायामोन ना, इंलिस एबा हिन्दी बेफोरखौहाय बुजिस्लाबाबो। दा बर' रावैनो जोङो गोबांथार आदानि चेनेलनि दारैहाय जोङो नुनो मोन्दों आरो ना। गोबाङानो रायजो राजाफ्राथ' फ्रायनो बर'फ्रा भाषानि थाखाय एसे प्रब्लेम जायो। बेनि थाखायनो आङो बे सेकेन्ड चेनेलखौ खुलिनाय जादों आरो, बर'नि आलफ्रेड। जेसेबां हागौ आङो बर'निबो बानायफायो आरो लोगोसे, जाहाथे नोंथांमोनहाबो बुजिनो हानाय बायदि आरो एसे रंजानो हानाय बायदि आरो। ओमफ्राय आं आदानाव कुइसन खालामबावगोन जाहैबाय, दा बबे कान्ट्रियाव एक्सुवेलि आदाया गिदिंनानै फैनाय जाखो जेनेबा? आङो दासिम 10टा कान्ट्रियाव बेरायबाय। सिगाङावथ' आं बेरायदोंमोन जेनेबा भुटान, नेपाल, म्यानमार, बेनिफ्राय आं थांदोंमोन दुबाइ, बेनिफ्राय बांलादेश, बेनिफ्राय भियेटनाम, बेनिफ्राय थाइलेण्ड, कम्ब'डिया, मालयेशिया, इण्ड'नेसिया। ओमफ्राय दा बेखिनि कान्ट्रिफोरखौ गिदिंबाय, बिनि गेजेराव बबे कान्ट्रिया जेनेबा आदानि सायाव एसे फेभरेटसिन जानानै दं जेनेबा? इण्ड'नेसिया बिराद मोजां, बालिया स्पेसियेलि, माने बोथोरा बिराद मोजां ना, टेम्पारेचारा माने गरमबो नङा थान्दाबो नङा, साफा जायगाफ्रा मिडियाम ना, समायना जायगाफोर दङ। ओमफ्राय जानायफ्रा मा रोखोम आदा हरिना? जानायाथ' भियेटनाम, थाइलेण्ड, बेनिफ्राय केम्ब'डिया, बिसोर एसे मिलायो, बिसोर गोदै जायो आरो, एसे गोदै। बेनिफ्राय मालयेशियायाव गोबां रोखोमनि जानायखौ मोनो, इण्डियान स्टाइलबो मोनो, साउथ इण्डियान स्टाइल, हरै चाइनिस स्टाइलबो मोनो, ओमफ्राय गावसिनि लकेल स्टाइल। इण्ड'नेसियानि जानायफ्रा बांसिन जोंनि नर्थ इस्टनिजों मिलायो आरो, संख्रि बानलु बिदिनो पियास, हाइजें, सामब्राम गुफुर होयो आरो, मोजां गोथाव जायो। ओमफ्राय आं आदानाव मोनसे कुइसन सोंबावनोसै दे। जेनेबा आदाया बबे कान्ट्रियाव जादोंमोनथाय बे जिबौखौ? आं भियेटनामाव जादोंमोन। भियेटनामाव ने? आदसा, आंबो नायदोंमोन, खिन्थु आं कान्ट्रिखौ बावनानै थादों। ओमफ्राय मा रोखोम मोनजायो जेनेबा बिनि रसफोरा जेनेबा? जाग्रा नालाय जाग्राब्रा, नोंनि संनायनि सायावसो जायोरा। नों मोजां सङोबाथ' गोथावा जाखागोन। अमा बेदराबो नों संनाय जायाबा थावा। दा जागौ मोनदों आरोखि ना, जोंबो नायदो माने दैनो एसे गिथावथाव मोनो आरो ना। खिन्थु रोंनांगोन, जानला मोनला सिथारलाबायोबा बिसफोर थालाबायोबा माने गिनांगोन। ओंखायनो माने जानला मोनला जालाबायनो नाङा आरो, जायफ्रा माने मिन्थिखागौ मारैहाय साफा खालामनांगौ, मारैहाय बिसखौ गारनांगौ, बेनि उनावसो जानांगौ आरो। जायफ्रा माने जाखानाय बिसोरखौ मावहोनांगौ। नों जानला मोनला मावलाबायना उल्था सिदा जालाबायनाङा, नङाबा बिसफ्रा बोरैबा उल्था सिदा जालाबायोबा माने सेस जागोन आरो। दा जेनेबा आदाया 10टा कान्ट्रि गिदिंबाय होनदों ना? जेनेबा 10टा कान्ट्रिनि गेजेराव इण्डियानिफ्राय बबे कान्ट्रिया जानसिन जायो जेनेबा नों थांनायाव? इण्ड'नेसियानो जानसिन जाहैबाय। इण्ड'नेसिया ना? दासिमाव आरो, दासिम आं थांनायनि कान्ट्रिनि गेजेराव दासिमाव। जेनेबा इण्डियानिफ्राय फ्लाइट भारा बेसेबांसिम थांगोन जेनेबा? इण्डियानिफ्राय नों डाइरेक्ट थाङोबा बिदिनो थांगोन, गुवाहाटीनिफ्राय लायोबा थांगोन बिदिनो 15-20 हाजार ना, 15-20 हाजार थांगासेयाव। खय घन्टासो गोबाव? 4 घन्टा 8 घन्टासोआनो लागोन। नैबे गुवाहाटीनिफ्राय लायोबाथ' आरोबाव बारा लागोन, बिदिनो 10 घन्टासो जाहैगोन आरो। दा आसा खालामबावदों आदाया बेबायदिनो नेक्स्ट दिनफोराव बेबायदिनो गोबांथार आउट कान्ट्रियाव गिदिंनानैहाय जोंनो बर' रायजो राजाफोरनो बेबायदिनो देखायबावगोन होननानै आं आदाखौ आसा खालामदों। आंबो सेस्था खालामगासिनो दङ, नाजागासिनो दङ, जेसेबां हायो बेरायनानै नोंथांमोननो देखायगोन। बेनि थाखायनो नोंथांमोनहा आंनि भिडिअफोरखौ नाय, जाहाथे नोंथांमोनहा नायनानै भिउसफ्रा बुरजा मोननानै आंबो एसे लेखा नटखौ एसे बांसिन खामायनो हानाय बायदि आरो
बेरायसिनो हानाय बायदि। दा आदाया जिखिनिया इउटुबनिफ्राय जिखिनिया पेमेन्ट मोनदों दा बेखौहाय बिथाङा ओरैबायदि गिदिंनानैहाय जोंनो बेबायदिनो रायजो राजानो गोबांथार खान्थिफोरखौ देखायगासिनो दं रायजो राजानि नायनायफोरजोंनो ना मा बुङो आदा? नंनाया नंगौ आंनाव माने थाइसेबो गैया हो आं दा बाखियावसो दं गोबांथार माने बाखि होनांगौ दं लोगोफोरनिफ्राय लाथ'लाबायो आं बिदिनो जाथि खुरमाफोरनिफ्राय लाथ'लाबायो आंहा सेभिंस गैया थाइसेबो बेसेबां खामायो बेनिफ्राय रासिन गारनाय जायो ना बेरायनायाव जानाय लोंनाय थांनाय फैनायाव ना बेनि थाखाय नोंथांमोनहा भिडिअखौ जेसेबां हायो नायना हो शेयार खालामना हो। दा बेनो आरोखि गोजोननाय थाबाय आदानिसिम आं बेखिनिखौ कन्टेन्ट लानायनि थाखाय। गोजोनबाय खुलुमबाय। थेंक इउ से।